Hello friends, Bodo channel of in konsibaw dayo nongthaimona nagasino Bodo job info YouTube channelaw asa khalamo gasibo nongthaimona mojang dong. The good news ben jabai undergraduate फोरनि थाखाय गोदान साख्रि बेनो जाबाय रेलवेयाव आरो लोगोसे ग्रुप डी साख्रि एग्जाम सिटि नायनाय बा एडमिट डाउनलोड खालामनाय बेनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों माब्ला मोनगोन दा आंथ' बुंबाय थाखाय जायनाखि स्टुडेन्टस लेभेल नोंथांमोना पलिटिक्सआव बारा गोसो दाहो मानोना बे टाइमा जाबाय नोंथांमोननि केरियार दानाय साख्रि नागिरनाय मानोना पलिटिक्सआ टेम्परारि बेखायनो बे जेनाखि स्टुडेन्टस लेभेलाव दङ नोंथांमोना बयबो गोसो हो गोदान गोदान साख्रि फैगासिनो नेक्स्ट लेभेलाव जेरै आसाम पुलिस एडिआरइ मेडिकेलाव आरो लोगोसे एपिडिसिएलआव आरो लोगोसे एसएससि कनस्टेबल आरो गोबां रोखोमनि साख्रि फैगासिनो नैबे नभेम्बर लास्ट सप्तायाव एबा गेजेर सप्तायाव दा जों फैबाय आरआरबि नि अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो जायफ्रानोखि डिग्री कमप्लिट जायाखै एबा जाबाय मोजां खबर नोंथांमोननि एप्लाइआ जागासिनो दङ बेखायनो जों नायगोन बिनि डिटेल्सखौहाय दा आंनाथ' भिडिअआ बारा गोलाव जाया सर्ट प्रसेसआवनो नोंथांमोना मोनथिजोबगोन बेखायनो भिडिअखौ स्किप खालामनाङा जास्ट नायजोबग्रो बेनिफ्राय लास्टआव कमेन्ट्सखौ नोंथांमोना खालामनो हागोन दा बे जाबाय अफिसियेल नटिस दा बिनि अनलाइना जागायबाय लास्ट डेट 27 नभेम्बरसिम दङ दा अनलाइनसो नोंथांमोना खालामनांगोन आरो बिनि साख्रिया जाबाय एचएस लेभेलनिफ्राय मोनगोन पार्सेन्ट नाङा आर्ट्स नाङा साइन्स नाङा कमार्स नाङा जायखिजाया एचएस पास जाबानो नोंथांमोना इलिजिबल जायो दा बे जाबाय एनटिपिसि लेभेलाव आन्डार ग्रेजुवेट प्लास डिग्री पासफोराबो बेयाव इलिजिबल जायो भेकेन्सिया दायो ओरैनो खम नाथाय समजों लोगोसे बारायगोन होनना बुंदों फिक्स नङा दे बियो दा बेखायनो एप्लाइ खालामना दोन दा बैसोआ 18 निफ्राय 30 इयार्स नाथाय जोंनि एसटि खथाया जाबाय 35 इयार्ससिम बे पस्टआव जोङो इलिजिबल जागोन आरो बावहाय एप्लाइ खालामबा एग्जाम फिस दङ आरो बे एग्जाम फिसआ 200 बाजि एबा 250 नोंथांमोना पेमेन्टखौ अनलाइन पे खालामनांगोन बेखौ जों मोनथिबाय दानिया नेक्स्ट लेभेल जोंनि माखासे एग्जाम प्रसेस दा बे एग्जामा खननै जायो दे बेयाव कुनु फिजिकल टेस्ट गैया एग्जाम जानानै पास जाबाथाय साख्रि दा बेखायनो जों एग्जामनि प्रसेसखौ जों बाव नायनोसै आरो मा पस्टआ दंमारो जों बेखौबो नायगोन एग्जामा स्टेज 1आ 90 मिनिट्स टाइम मोनदों जेनेरेल एवारनेसनिफ्राय 40 नाम्बार मेथ्सनिफ्राय 30 नाम्बार एबा 30 कुइसन बेनिफ्राय इन्टेलिजेन्सनिफ्राय 30 आरो गासै टटेल 100 कुइसन 100 मार्क्सनि आरो बेयाव नोंथांमोना नेगेटिभ मार्किंआ 1/3 दङ दे बेखौ अनलाइनावसो एग्जाम होनांगोन आरो बेयाव मोनसे काट अफ लानानै नेक्स्ट सेकेन्ड स्टेजआव नोंथांमोनखौ हरनाय जागोन आरो बे सेकेन्ड स्टेजआवबो नेगेटिभ मार्किंआ सेमानो 1/3 दङ दा बे जाबाय नै 90 मिनिट्स मोनदों नाथाय सेकेन्ड स्टेजआव 120 कुइसन नोंथांमोना मोनगोन दे बेखौ स्क्रिनशट खालामनानै लानो हागोन दानिया बेयाव पास जाबाथाय पस्टआनो बेखिनि होनाय दङ दे खायसे पस्टआव जेरै 1 नि पस्टआवहाय सेकेन्ड आरो फार्स्ट स्टेज एग्जाम दङ आरो 4 आवबो दङ नाथाय बेवहाय स्किल टेस्ट गैया नाथाय 2 आरो 3 आवहाय माने ओरैबायदि टाइपिं टेस्टबो दङ दे बेयाव स्टेज 1 2 पास खालामनानै आरोबाव टाइपिं टेस्ट खालामनानै मोनसे काट अफ लानानैसो बे आन्डार ग्रेजुवेटआव नोंथांमोना साख्रिखौ मोनगोन नाथाय खायसेयाव माने गैया आरो स्किल टेस्टआ दा बेखायनो जेरावनोखि एप्लाइ खालामनो गोसो दङ नोंथांमोना नायनानै खालामबानो जाबाय दानिया नेक्स्टआव जोबोर मोजां साख्रि बेनो जाबाय ग्रुप डी माब्ला मोनगोन एडमिट दा बेखौ जों नायनोब्ला नैबे लगइन अपसन दङना बे लगइन अपसनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो ग्रुप डी नि नोंथांमोना लगइन खालामनो हायो दा जों बेयाव क्लिक खालामसै आरो बे एग्जाम डेटआ बे एग्जाम डेटआ ओंखारखाबाय आरो बे एग्जाम डेटखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आरो बेनो जाबाय जोंहानि लगइन खालामनाय लोगो लोगो लगइन विथ आधार आरो लोगोसे लगइन विथ आरआरबि एकाउन्ट मोनसे क्लिक खालामनानै जिनिखि मबाइल नाम्बार बा मेल आइडिया रेजिस्टार दङना बेखौ लगइन खालामबाथाय नोंथांमोननि एडमिटखौ मोननो हागोन नाथाय एडमिटखौ जों माब्ला मोनगोन होनोब्ला एग्जाम डेटआ 17 नभेम्बर दे जागायनाया बेनिखायनो जोङो 10 डेजनि सिगांल' एग्जाम सिटिखौ नायनो हायो अब्ला जों 7 नभेम्बराव एग्जाम सिटिखौ नायनो हागोन आरो सानब्रै सिगांल' एडमिटखौ नोङो डाउनलड खालामनानै लानो हागोन एग्जाम डेटनि सानब्रै सिगां नोङो एग्जामनि एडमिटखौ डाउनलड खालामनो हागोन आरो एग्जाम सिटिखौ 10 डेजनि सिगां नोङो नायनो हायो दायो गथ'वाखै लगइन खालामबाथाय नोंथांमोननि प्रफाइलाव थांनो हागोन बेखायनो चेक खालामदो नोंथांमोना गाव गावनि प्रफाइला मोजां दंना गैया बेखौ नायनो हागोन दा बेनो आरो बिनि नेक्स्टआव गोदान साख्रिनि लेटेस्ट आपडेट बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोननो हागोन